Welcome back to my Bwrai दैमारि blog channel. आं Bwrai दैमारि blog channel निफ्राय दुलाराय बाथौ गौतमनि ट्राय बरायहरलायबायना आं कमेन्ट खालाम नोंथांमोना आंनि सोंथि आं दिनै सोंथि सोंनोसो फैदों आंनि न'आवनो दं बाहाय जिरायदों ओंथिया जाहैबाय मा र नायफिनबावनां ओरैहाय औ मोनसिं बोराय मोनसिं बुरै उजिजेननाय मानसि बिसोरो नंगौ दे सिब्राय सिब्रि गिबि इसोर सोरजिजानाय आरो इसोर साथौ संदानगिरि आहम बोराय आहम बुरै धोरोमनि खान्थिनि मोनथिना आरो मोन्थोरनि संदानगुरु गुरु इहिउ बोराय इहु बुरै खेराइ मोसानाय आरो मुसुरनाय दिहुनगिरि बैसोरो हाफाव बोराय हाफाव बुरै धोरोम खान्थिनि सुजुगिरि खोरिया बोराय खोरिया बुरै खाम सोरजिगिरि महिला बोराय महिला बुरै जथा सोरजिगिरि आरो बुंखि महलायग्रा बोरलि बोराय बोरलि बुरै राव थुनलाइ आरो सोलोंथाइ रनसायगिरि सं बोराय सं बुरै जोंलारि सान्थौगिरि आलारि बाथिनि जोंथि जेनेबा खैला बोराय खैला बुरै सि आरो सिजौनि गेजेराव खाजबनायनि आगोनगिरि बाद आरो संबिजिरनि संदानगिरि आग्रां बोराय आग्रां बुरै दानाय लुनायनि आगर आखाइ दिहुनगिरि जौमोन बोराय जौमोन बुरै आसारनि बिजितगिरि हाजो बोराय हाजो बुरै फोननि लामा संदानगिरि गंगार बोराय गंगार बुरै राजखान्थिगिरि रजं बोराय रजं बुरै आइजें आइला दिहुनगिरि हासुं बोराय सान्थौगिरि एमाव बोराय एमाव बुरै मुंनि संदानगिरि जावलिगिरि नायलाय बावनोथ' नाङिना खोथाया साननो गोनां जाना फैयो मालाबा समाव हनै जेराव लिरनाय दं नै नायनोबा नायनो हागोन नोंथांमोना आंनि नै जिहेतु सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जेनेबा दुलाराय बाथौ गौतमनि नै बिजाब नायनोबा नायनो हागोन नै मोनसेखौ आं खिथाबावाखै बेखौ खिथानोसै ओमफ्राय दोनसै माइनाव बुरै माइनाव बुरै बे ओरै थाबाय आगसिजों थाबाय बेनिफ्राय आं मोनसे खोथाखौ सानदों नायलाय साननो गोनांबो जानानै फैयो बै एमाव बोराय एमाव बुरै बैसोर सोदोबा नायलाय आं जौ लोङो नंगौ बे सैथो नाथाय हनै बोराय बाथौनि धोरोम बिजाबावनो दङबा जौ लोङि सोदोब मोननो हाया बाहाय मोनसेल' खोथाया बेनोदि बांद्राय लोंनो नाङा आङो मालाबा समाव जखाय संनानै आं गावनो लोङो बेल' आरो खोथाया आं सरि बे आंनि गोरोन्थि नाथाय आं बांद्राय लोङा बेनो आरो खोथाया ओमफ्राय दोंसे मेथाइ रोजाबनानै बेखौथ' बावगारनाङा बेयो सिगांनि बेखौ खिथिबाथाय बिराद गाज्रि मोनोमोन सिगांनि मानसिफोरा गाज्रि मोनगोन बेखौ खिथिबा दानि मानसिफोरा बिराद मोजां मोनो ओरै लाइक एन्ड साबस्क्राइब गासिखौबो थुब्ला जुबना दा ओरै र' दोंसे स्रायनो मेथाइ रोजाबनि बिराद दुखुनि मेथाइ दै बे आबेगनि मेथाइ आंनि लिरनाय नङा बिग्राय सारनि गावनो न' बायला जिला नालाय अखा सिनायानो
गिजेब्ला जोब्बाय नै मेथाइ रोजाबनोसै गोरोन्थि जायोबा निमाहा हो कमेन्ट खालाम शेयार खालाम गासैखौबो थुलाजोबनांगोन ओमफ्राय अदाखौ एक्सुवेलि र' दिनै मोनायाव बेलेगाव थांनो गोनांमोन मेथाइ रोजाबनायनि थाखाय बेखौ बुंला दे आं थांनो मोनासै आइया थांनो होआसै आंखौ बेखौ दोनथ'बाय अदाखौ लांबाय आयो पुलिसफ्रा गावथारनानै दावहा सरि आं स्कुवेर होना दोनखादो बावदों आङो जायखिजाया बेसेबां गोसोआव थानो आरो नै आदाखौ लांबाय आयो सुथुरफ्रा गावथारनानै स्कुवेरखौ होबाय दे आङो दावहा फोथाराव थैनि बाना बियो दिनै मुंख्लं जाबाय दावहा फोथाराव थैनि बाना बियो दिनै मुंख्लं जाबाय दावहा फोथाराव थैनि बाना बियो दिनै मुंख्लं जाबाय सरि गोरोन्थि जायोबा निमाहा हो थेंक्स अके लाइक एन्ड शेयार खालाम गासैखौबो थुलानो